गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि मुरमेला गोजौ फरायसालि सामलाय आफाद आरो फोरोंगिरिफोरनि बाख्नायथाव हाबाफारि। फरायसालि सामलाय आफादा साइकेल आर'नाइ आरो मान बिलाइ होना मेट्रिकआव सेथि मासि लानाय फरायसाफोरखौ बरायदों। मुरमेला गोजौ फरायसालिनि सामलाय आफाद आरो फोरोंगिरिफ्रा 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि लाना उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ साइकेल मान बिलाइ आरो आर'नाइ होना बरायदों। लोगोसे नैथि आरो थामथि मासि लानाय फरायसाफोरखौबो गांसे आर'नाइ होना बरायदों। बरायनाय हाबाफारिखौ सामलायो सामलाय आफादनि आफादगिरि देरसुं बर'आ। बेखेवगिरि आलासि महरै पेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल बर'आ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। गाहाय आलासि महरै बाहागो लायो टंला एफसिनि आफादगिरि राजिब बर'आ। सामलाय आफादनि नेहाथारि कुलेन बर', सामलाय आफादनि सोद्रोमाफोर, फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लेङाइ फोरोंगिरि आरो फरायसाफ्राबो बाहागो लायो। थारैनो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना सामलाय आफादनि आफादगिरि देरसुं बर'आ मिथियो। लोगोसे देग्लायनि 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव सा 6, नैथि थाखोआव सा 20 आरो थामथि थाखोआव सा 10 फरायसाफ्रा मुरमेला गोजौ फरायसालिनिफ्राय उथ्रिनो हायो। मानास माहारियारि हाग्रामायाव खामनाय हाथफ्लायाव गान्दानि हारा बेगें बोखांनो हादों। मोनसे सोमोनांथाव खौरां। दिनै 30 जुन खालि फुंनि समाव आसामनि मानास माहारियारि हाग्रामायाव मासे थसे गङारि गान्दानि हारा बेगें बोखांनो हादों होननानै खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे बोखांनो हानाय थसे गङारि गान्दानि हारा बेगेंखौ मानास माहारियारि हाग्रामानि सिङाव थानाय बासबारि रेन्जनिफ्राय 500 मिटार जानथायाव हाग्रा गेजेरनिफ्राय बोखांनो हादों। उन्दै उन्दै गथ'फ्रा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानाव दलं बिदों। जनाय लिखु जिल्ला ओनसोलनि उन्दै उन्दै फरायसाफ्रा खैफोद गोनां थासारिजों फरायसालियाव थाङो। सोलोंथाइ होसोनानै गिख्रंथाव थासारियाव माखासे उन्दै गथ'फ्रा बिखुङाव बिजाबनि बेग लानानै सिले दैमाजों थांलाय फैलाय सोलोंथाइ लानायाव दिनैसिमबो जुजिगासिनो। अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय दैया सिले दैमाजों बोहैनायाव दैयाव सानस्रिनानैसो बारनो गोनां जायो फरायसाफ्रा। जनायनि पबा अरनबारियाव मोनसे दुखुनांथाव थासारि। आदारनि आंखालाव गोग्लैदों माखासे सैमाया। धेमाजि जिल्लानि जनाय महकुमानि पबा अरनबारियाव गोबां सैमाया जानाय आदारनि आंखालाव गोग्लैदों। जनायनि दैसा बारना कुबु सापरियाव रायजो जाबोनाय सुबुंफोरनो जनाय आनसलिक हाग्रा बिफाना मोनसे मिथिसार बिलाइ होदोंमोन। खमैबो 50 नखरनि बारा सुबुंफ्रा सोरखारनि मिथिसार बिलाइ गथायनायनि उनाव गावनो गाव न' बां बारि गोबां सम्पति गारनानै थांनायनि उनाव थालाङो गोबां सैमाया। सैमानि मोनसे दोलोआ जानाय आदारनि आंखालाव पबा अरनबारियाव उखैहाबनाय थासारि दिन्थिदों सुबुंफोरनि गेजेराव। जनाय पबा अरनबारि 3 माइल गाथनि गंसे गय फाथै फाननाय गुमथि गलायाव आदारनि आंखाल सोमजिहोदों। भारतीय जनता पार्टी सानजा जनाय जुब मर्चानि मोनसे दोलोआ जनाय पुलिस बिफाननि हेफाजाबजों सैमाफोरनो जानाय आदार जगायदों। मणिपुर रायजोआव दासिमबो दुंहाव थासारिया दासिमबो सुग्लायाखै। मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहआ बिबान नागारनो हासिगौ। मणिपुर रायजोआव एसटि होनायखौ लाना सोलिबाय थानाय हिंसायारि जाथायनि समाव मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहखौ गिबि मन्थ्रिनि बिबानखौ दिनै एंगारनो हासिगौ होननानै खौरां मोन्दों। बे बिबान एंगारनाय बाथ्राखौ गिबि मन्थ्रि सिंहनि खाथि सोमोन्दोनि सासे गागि अफिसारा फोरमायथिनानै होदों। जोबोद गोजोनथाव खौरां। मनालिसा स्वर्गियारिया ग्रेजुवेट एप्टिट्युड टेस्ट बाय'टेक्न'लजि 2023 आनजादाव अल इन्डिया रेंक 1 एसटि केटेगरियाव उथ्रिनो हादों। गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालिनि एमबिबिटि बिफान बेट्स 2022-2023 नि फरायसुलि मनालिसा स्वर्गियारिया ग्रेजुवेट एप्टिट्युड टेस्ट बाय'टेक्न'लजि 2023 आनजादाव उथ्रिसारनानै गासै भारतनि गेजेरावनो एसटि केटेगरियाव सेथि मासि आवगायनो हादों। फिसाय थाखानाय सासे बर' आइजोआ मुस्लिम हौवाजों गाज्रि सोमोन्दो लाखिनाय आथोन गेलेनाय भिडिअ'आ खौरां बिजों आरो समाजारि बिजोङाव भाइरेल जादों। सासे हौवा थाखानाय बर' आइजोआ सासे मुस्लिम हौवाजों लाजिथाव एबा मुगैथाव थासारि देहायारि सोमोन्दो लाखिनाय गोबां समाजारि बिजोङाव भिडिअ' भाइरेल जानाया गोसारदों। थारैनो जोंनि हारिनि माखासे आइजोफ्रा गाज्रि हाबायाव लोब्बा थानाया बांगासिनो दङ। बेबायदि जाथाया हारिनि थाखाय बेसेबा लाजिथाव आरो खैफोद गोनां। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बिमा रावखौ लाना सोमजिनाय
बेले बिजनि सायाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनो जेंनाखौ सुस्रांनो गोसोखां बिलाइ गथायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, न' खाथिनि फुख्रियाव दुगैनानै सानै बिदा फंबाय गब'नानै जिउ खहा। बे जाथाया मैया जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा सिमलिगुरि गामिनि नखरसेनिनो सानै बिदा फंबाया न' खाथिनि फुख्रियाव दुगैनानै 14 बोसोर बैसोनि फैलाव नार्जारि आरो 5 बोसोर बैसोनि कुनाल नार्जारि उन्दै गथ'नि जिउ खहा जादों। बे जाथाया नखरजों लोगोसे बर' हारियाव दुखुनि जोमै लाबोदों। बड'लेण्ड बिगियान सोलोंथाइ बिथांखि बेखेवदों बिटिआर सरकारा। दिनै चिरां धालिगाव टाउनशिप आरसिसि नब्लाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों इनफोसिस फाउन्डेसननि हेफाजाबाव आगस्टा इन्टारनेशनेल फाउन्डेसन जुथायै बड'लेण्ड बिगियान सोलोंथाइ बिथांखिखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', गाहाय आलासि हिसाबै आसाम सोरखारनि बिगियान आरो आरोंदायारि मन्थ्रि केशब महन्त, लोगोसे 37 नं सिडली समस्तिनि एमएलए जयन्त बसुमतारी आरो गोबां बिफाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लाफैयो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाराफुटानि 31 नं राजा लामाजों फैबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बायदिब्ला AS19 J6270 ग्लेमार बाइक सालायगिरिया गसाइगाव टाउन फारसे फैबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथायाव जायगायावनो जिउ गोमानो गोनां जादों होननानै खौरां मोननाय जादों। सानसेनि हाबाफारिजों डिस्ट्रिक्ट हाब फर एम्पावारमेन्ट अफ वुमेननि बानजायनायाव क'क्राझारनि सिम्बोरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव 17 बोसोर बैसोनि सिंनि आइजोफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों। बेटि बचाव बेटि पढ़ाव बिथांखिखौ बिथा खालामनानै क'क्राझार जिल्लानि सिम्बोरगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जिल्ला थाखोनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय खुंफुंदों। बे बादायलायनायखौ डिस्ट्रिक्ट हाब फर एम्पावारमेन्ट वुमेनआ क'क्राझार जिल्ला वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि मददजों खुंफुंदों। मख'जाथावदि आइजोफोरखौ गासैबो बिथिङाव जौगाखां खालामनो लोगोसे हौवा हिन्जावनि आथोन फारागथिनि सानस्रिखौ फोजोबनायनि थांखिजों बे आइजोफोरनि थाखाय जर'खा जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ लानाय जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो डिस्ट्रिक्ट मिशन क'अर्डिनेटर दैजि बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। ना सारनायनिफ्राय सांग्रां जा, नङाब्ला जेलनि दालि ओंख्रि जानांनो हागौ। नागिर नागिर फोथार फोथार थांना ना सारग्राफोरखौ होसो होसो हमदों बिटिआर ना बिफाना। 1 एप्रिल खालारनिफ्राय 15 जुलाइ खालारसिम बिलो दैमा दैसायाव ना हमनो मोना। बिनि सायाव गोख्रों राहा लादों बिटिसि सरकारा। दिनै बेबायदिनो बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाननि CSD नील दासनि दैदेननाय मोनसे हान्जाया गोख्रों संदाननाय हाबाफारि बानजायदों क'क्राझार सहरनि साखाथि सोनाब फारसे थानाय गौरां दैसायाव। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।